श्रीमती रीना बसुमतारिया गावनि फिसाय आरो फिसाजोखौ गारनानै बहाबा खारनानै दं। चिरां जिल्ला रुनिखाता थानानि इस्लाखाता गामिनि थागिबि प्रदीप बसुमतारिनि बिसि श्रीमती रीना बसुमतारिया 7 थाखोआव फरायनाय फिसाजो आरो फिसायखौ नागारना बहाबा खारनानै दं। नखराव जेबो दावराव-दावसि गैयाब्लाबो नखरखौ गारनानै थांनायखौ प्रदीप बसुमतारिया गावनि बिसिखौ दुखु मोननाय फोरमायदों। थेवब्लाबो गावनि बिसिखौ गनायनानै लागोन आरो गावनि बिसिखौ फैफिनजानो लुबैदों बिथां प्रदीप बसुमतारिया आरो गामिनि गावबुरायाबो रीना बसुमतारिखौ जेबो दावराव-दावसि जायालासे नखरनिफ्राय आनज्रायलांदोंब्लाबो फैफिननानै मोजां संसार जाफिननांगौ होननानै गुरैयै खावलायहरदों। सोरबाफोर रीना बसुमतारिखौ नुफ्लांबायदोंब्ला नखरनि जानबुं नम्बराव खिन्थाहरनो खावलायदों। नखरनि जानबुं नम्बर 8105171106 आरो गामिनि गावबुरानि जानबुं नम्बर 9854184823। जायाखै बे फनावनो जानानै थांबाय बे बाबामोन। मा जादों? आं बिहामजोखौ गोसोखांबाय आरो फिसालाखौ गोसोखांबाबो जों जाहारा फैसा खामायनानै लायो थगायनानै लांजोब्बाय फैसाखौ। बबाव थांखो बिहामजोआ? मिथिया आङो बाबामोन। माब्ला थाङा? समबारनि बुधबारनि बेलासियाव बाबामोन। आंबो संसार जाबायना आंबो मिथिगौ बिहामजोखौ मानो उना जानो मालाय। जानायाथ' आङो बिसिनि थाखाय बेंगालराव थाङोमोन। जिखुनु जाया आङो बिसिखौ सिगां समनिफ्राय फाहामनानै होनाय टाइमाव माने फैसा रिन दंमोन नालाय बेखौ सुख'नो थाखाय आं बेंगालराव मावहैयोमोन। ओमफ्राय बेनिफ्राय बेंगालरनिफ्राय आं थाखा मासाव मास हरो। माने मासाव मास हरनायाव दा बै माने थांनाय बुधबाराव माने गोमाना थादों जाहैबाय मानसिया। बायहेरायाव थांनो होननानै थांदोंमोन आलासि जाहैनो ना मुलि लायनो बिदि होननानै थांदोंमोन। ओमफ्राय बिनि माबायाव अखानायै मानसिफ्रा फैयैखाय आसरित मोनदों आरोखि। आसरित मोननायाव दाना खबर लालायबाय न'खरनिजों खबर लायै लानानै बेलासि टाइमाव आंनो कल हरबाय आरो हरैहाय बेंगालराव। हा बिदि जाबाय होननानै आंबो आसरित मोनहैबाय आरो बे समाव आङो खबर लायै उफाय गैया हिनजाव मानसि खर'आवथ' नांखागोन आंनावबो बिसि हिसाबै रिक्स लानांगोन बिसि हिसाबै माने माबा मोनसेफोर जाहैबायनोबो हागौ बायह्रायाव थांनानै मानानै बेनि थाखाय आं हाखुर दाखुर फैबाय आरो सुक्रुबार खालि। सुक्रुबारनिफ्राय फैनानै मैया मा बारायमोन? समबार फुङाव सफैबाय आं क'क्राझाराव। सफैनानै ओमफ्राय सफैनानै दा मोजां गारि रायज्लायफैबाय माने दा रायज्लायनानै बिदिनो स्टेटमेन्ट माने निउसाव होनायनि लाबाय आरोखि दा निउसाव होनायानो जाहैबाय। आसलथे मा जामारदों ओमफ्राय माब्ला थांनाय ओमफ्राय माबाफोर लानानै थांदों नामा न'खरनिफ्राय? लानानै थांनायाथ' दा फैसाया माने फैसाया आं हरदोंमोन 47,000 आंनि फिसिबनि एप्लाइ खालामनानै साखिफोरखौ आं खिन्थानो हागोन। आंनि स्टाफआव मावग्राफोरानो साखि दङ फैसा सहरनाय मानाय बेखौ आं सोंनाय फिननाय जाबावब्ला रायजो राजाखौ लानानै बिजिरनाय जायोबा आं खिन्थानो हागोन। साखि मानसिखौनो फन खालामनायबो खिन्थानो हागोन। ओमफ्रायो जिरक्सबो माने बै अनलाइनफ्राव सोयोबा माबा हरोमोन ना रिसिप्टबो हरोमोन ना बेबो दङमोन। जिखुनु चेक खालामनांगोन बेखौ। लाना थांजोबदों नामा? बे हरनायखौथ' अडिट खालामहरनायाव दा रिनखौ सुख'नो होननानैसो आङो हरदोंमोन बुस्थुआ। ओमफ्राय दा न'आव खोनाफैबाय सिगाङाव आंखौ होनहरदोंमोन होजोब्बाय फनाव। ओमफ्राय दा फैबाय मानसियाबो गैया रिनाबो सुख'वाखै थाइसेबो गैया। ओमफ्राय दा आंखौ बहुद जारलायाव खोलैनाय जाबाय आरोखि। डकुमेन्टस गासिबो लाना थांजोब्बाय पासबुक लानानै थांजोब्बाय। बिनि पासबुकखौ आं बेंक मालिकखौ आङो फन खालामनानै माबाबाय आरो कल खालामनानै चेक खालामनो थिनबाय। दा फैसाया जिर' थाइसेबो गैया। खिन्थु सोरखौ जेनेबा खोनानाय बायदिबा माने फन रायलायबाय थायोमोन भिडिअ कल रायलायबाय थायोमोन। आंथ' गुबुन जायगायाव थाहैनाय आं मिथिया। माने फिसाजो सासे दं आंना फरायनाय इउ एन स्कुलाव 6 क्लासाव मोनबाय। फरायनाया मोजां आंहा दोनथ'नाया फिसाजोखौ फिसाजोनि थाखाय बा बिसिनि थाखाय माने साननानै हनानै रिनफोर सुख'नो थांनाय जादोंमोन आरो गथ'नाया जाया नङा जानानै थाबाय बे समावनो आंबो मोनथिया दा बबेहाय दं। सोरजों थांदों सोरखौबा सन्देह दं नामा? सन्देहआथ' खोनानाय बादिबा फिसाजोखौबो बुङोमोन जाहैदों भिडिअ कल खालामनानै आं फिसाइ गारजानायसो आंना फिसाजो सासे दं होननानै भिडिअ कलाव बिदि बुंहरोमोननो। नुग्राफ्राबो दं ओरै न' खाथिनि भिडिअ कल रायलायनायखौ नुग्राया
माने बिसोरखौ दुसिनो हाया अनेक देक देक नुखाबाय नालाय भिडिअ कल रायलायनाय मानाय आरो खय एकजन मानसिनाव सोंबा मिथिबावगोन बायहेरायाव थांनाय मानाय बिनि गाननाय जोमनायफोरखौ ओमफ्राय गाननाय जोमनायफोरखौ मानसिफ्रा खिन्थायो बायहेरायाव थांनाय मानाय आंबोथ' नुवा ओमफ्राय बुस्थुखौ आङो बेखौनो थाखा फैसा माने सर्ट खालामलांनायाव आं दुखु मोनदों माने हिनजावखौ नांफिनगौ फैफिनथों आं वेलकाम खालामगोन फिसाय जानानै माने आंना न'खरानो दंस' जानो हमबाय आरोखि रिन थिननि खोथा दं बर्थमान दा आंनि आइडियाव 60-70 बिदि एबाबाव माबाना दं आरो मा मुंमोन रिना बसुमतारी आंनि नामा प्रदिप बसुमतारी बबेयाव थांदों दा खुनु मोनथिनो मोना आरोखि बबाव थांदों ओंखायनो बड'लेण्ड रादाबनिजों दा खावलायहरनाय जाहैबाय सोरबाफोर गुबुन जायगायाव लोगो मोनोबा जाहाथे आंनि कन्टेक्ट नाम्बाराव बुंबानो जाबाय आंनि कन्टेक्ट नाम्बारा बेसेबांमोन 8105171106 बे कन्टेक्ट नाम्बाराव खिन्थाहरनो हागोन सोरबाफोर ओरै जोंनि बिटिआर हालामनि मानसिफ्रा लोगो मोनबाय बायोबा बा दाबसे जायगायाव बबेबा गुबुन जायगायाव जेनेबा खामानि मावनो जेनेबा गुबुनफोरजों जेनेबा फिसाइ गोदानफोरजों लानानै थांबाय बायदोंबा जेनेबा कन्टेक्टफोर मोनोबा नैबे कन्टेक्ट नाम्बाराव लोगो मोनसनबायोबा खिन्थाहरनो हागोन आरो आं दुखु मोननाया बेखौ दुखु मोनदों आंनि संसार सिफायलांजोब्बाय हिनजावा फैफिननांगौ आंना हिनजाव फैफिनाबा गैला आरो थाखा फैसा लांनाय मानाय थाखायाथ' लाङा नङा एसे लानानै थांदों रिन थिन सुख'वाखै आं बेखौ फैफिननो लुगैयो न'आव सोर सोर थायो दा न'आव मानि फिसाजोखौ बिबैनाव दोनहैयोमोन गाव हारसिं थायोमोन आरो मानसिया मानि भगबाननि माबानायाव मददाव मानि नायग्रामोन आरोखि मानसिया नों आं मानसिफोरखौ खय एकजन मानसिया बिदिखौ बुजिखायो नायोमोन मानसिफोरखौ फोसाबोमोन मानि आंबो बै समाव एसे एनै मिथिखादोंमोन वाइटिं जायोमोन फना बिदिनो 9टा 10टा 11टासिम लागै थायो बे समाव फन खालामोमोन आं मानो नोंनि वाइटिङा मा जायोमोन होनना बुङोमोन आं ओरै आब'जों रायज्लायहरदों बिनानावफोरजों रायज्लायहरदों सोंहर बिसास खाथिया बिदि होनोमोन टारगेटआ आंना बिदिखासैमोन नालाय ओंखायनो आंबो सानबाय सानसेखालि बिमाखौबो आं बुंबोदोंमोन बुजायबोदोंमोन खिन्थानानै ला मानानै ला माबा बुजायना हो माना हो मानि सोरजों रायलायो मायो आं न'आवबो खिन्थाहरोमोन हौवा मानसिया रिन दिन दं गारनानै थांफिननांगौ जाबाय आं उफाय गैया माबायाव बेंगालर बायदियाव आरो जोंनि बिदि रिन बिनखौ जोंनि माबायाव बड'लेण्ड हालामाव एसे खमजुरि खामायनायफ्रा एखमबा मोनो एखमबा मोना थाखा फैसाफ्रा रेगुलार खामानिखौ मोननो थाङा ओंखायनो गुबुन जायगायाव थांनानै मावहैनांगौ जायो हौवा मानसिफ्रा बिदिनो आरोखि बड'लेण्ड इंखं टेलिभिसनसिम दिनै नंगौ नैबे जोंहा प्रदिप बसुमतारी जोंहा रिनाया बिनि बिसिमोन दिनै थांनाय बुधबार 12 थारिखआव बे बेलासियाव खालामदों आंबो बारा मोनथियामोन आरो खालामदों ना मादों माने खालामदों होननायल' मोनथिदोंमोन थेवबो जोङो जेनेबा न'खरावबा मा जानानै थांदों जेनेबा आलासिफोरबो जाहैदोंबो जानो हागौदां बिदि साननानै जोङो माने बेखौ खारदोंखौनो सानाखैमोन आरो दा फ्राय आङो मोनथिनो मोनबाय जोंहा गावनि मेन फिसायानो आंनो दाख्लै बेंगालरनिफ्राय फैनायाव फन खालामहरनायावसो आङो बेखौ सन्देहबो सानो आरो माने खालामबाय होननानै दा आंनिबाथ' बबे जायगायाव थांदों थाङा माने गावनि गथ'खौ जेनेबा बियो एथ' गिदिर फेदेरनानै बिदि गारनानै थांनायाबो सम्भब नङा आंनिबा बे फैफिननांगौ बे फंबायनाव जाहाथे बियो मोजां मोजां संसार जाफैनांगौ जोंबोथ' बेखौ जेबो होना जेनेबा न'खराव माबा मोनसे दाय दस जानानै थांदोंबाबो बेखौ जों खेमा होगोन जेबो नङा हाजारखि जेरावखि थाङा माने बियो नुजाफैनांगोन आरो बे गथ'खौ बेंफैनांगोन दिनै बेफोरबायदि जानाया जोंनि बर'नि थाखाय बिराद लाजिनांथाव बाथ्रा आरो गामिनिबो मान सनमान थांगोन आं फैफिनोबा बिराद जोबोद मोजां मोनगोन आरो बे गथ'खौ दा रिना बसुमतारीखौ आरो ओरैनो बे ना फना अफ ना अन बे रिना ओरैनोथ' दा आं खोनानायावथ' फनखौथ' दा बियो सुइस अफ लाबाय बायदि खोनादों दा रावनिबो फन नांला आरो बेनाव बबाव थांदों बेखौ बबाव थांदों बेखौ रावबो मिथिया दाथ' जोंथ' बेखौ बे गथ'खौ जोङो नायगिरि हिसाबै जोङो बेफोरबायदि जाथावा बायदि मोनदोंमोन आरो दा जायाखैबो जानो हागौ अबावबा सोरजोंबा आलासि जाहैबायदोंबा बा न'खरनि एसे बायदिसिना न'खरफ्राव जिं जाबोर बा माबा मोनसे दावराव दावसि जालायनानै थांदोंबा फैफिननो हागोन जेबो नङा बेफोरखौ ओरैनोथ' जों मोनथिनायाव बाहाय रावजोंबो दावराव दावसिबो गैखाया आरो दावराव जाग्राबो बाहाय खालामग्राबो गैखाया बाहाय बोराय दङ जेनेबा बिहाव दं बिहाव बोरायाबो जेबो रोंखाया आरो दस्रायाव थांनानैबो लोंला जालाबो खालामनो रोङा दा बेखौथ' आं जेबो बुंनो नाङा आरो बिसोरनि न'खराव बिदि दावराव दावसि जायो ना मायो जाखायाबो दा बेनो आरो मथा मथि रिना बसुमतारीया फैफिननांगौ जोंहा प्रदिप बाहायनाव मोजाङै मोजां जोङो मास मोनसेखौ जों नेबाय थागोन
मोजां फैफिनथारनांगोन आरो बे सोरबा जाहाथे बे गथ'खौ माने गावबो नुलांखाबाय इसे मोजां गथ' बिदि गारनानै थांथावामोन आरो सोरबाफोर नुबाय बायदोंबा अबावबाफोर जाहाथे नैबे जोंहा फंबायनि नाम्बाराव कन्टेक्ट खालामनानै खोन्थाहरो आं बेखौनो साफ्रोमबो जेनेबा इउटुब नायगिरिफोरनिसिम आङो गोजोन हामलायथिखौ आं बावहरबाय आरो आदानि नाम्बारखौ खोन्थानो आंनि मुङा मनेन बसुमतारी उसु सिलाकाटानिनो नाम्बारा आङो सिनायथि खालामग्राखैमोन आंनि मबाइल नाम्बारा जाहैबाय 9854184823 बे आंनि नाम्बार बेहायबो कन्टेक्ट खालामनो हागोन बेखिनियानो आरो